मैया 1 तारिख एप्रिलाव जों मानगोनां इउनियन मिनिस्टार ल' मिनिस्टार बिथां अर्जुन राम मेघवालनो सेपारेट स्टेटनि मोनसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय। बे मेम'रेन्डामाव सेपारेट स्टेटनि अनगायै मोनब्रै डिमान्ड होनाय जादों जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो बड' रेजिमेन्ट कार्बि आंलंनि बर'फोरखौ प्लेन ट्राइब्स होनाय आरो बुहुमनि बर'फोरखौ सेफगार्ड होनाय। बेनि अनगायैबो जोङो दिनै 2 तारिखआव बिथां मानगोनां सर्बानन्द सन'वाल आरो ट्राइबेल मिनिस्टार बिथां जुवेल अराम बिथांखौ लोगो हमनायनि बाथ्रा दङ आरो गाबोन जुदि टाइम मोनोबा जोङो इउनियन हम मिनिस्टार मानगोनां बिथां अनारेबल अमित शाहखौ लोगो हमनाय जागोन। दा दिनै जोङो मोनसे डेलिगेसन टिम फैदों, दाख्लैनो 28 तारिखआवनो सफैदों। बाहाय दङ जोंनि अल आसाम इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसननि मानगोनां आफादगिरि आरो अल इन्डिया बड' नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड डिमान्ड बे मोनथाम आफादजों जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय। हेफाजाबजों जोङो मैया जोंनि इउनियन ल' मिनिस्टार बिथांखौहाय जोङो लोगो हमनो हादों आरो लोगोसे जोङो जोंनि मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ साबमिट खालामनो हादों। दा दिनैबो आरो जोङो 2 मिनिस्टारखौ लोगो लाबावगोन आरो जुदि सम मिलायोब्ला समफोर जोङो भारतनि मानगोनां हम मिनिस्टार बिथांखौबो जोङो लोगो लागोन। जों आसा खालामदों नोंथांमोननि हेफाजाबजों नोंथांमोननि बोरजोंहाय जोंनि जिनाखि थांखि बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौहाय जोंनि